रायजोफोर जोंनि सानजारि नोगोरनि देमसि मोसानाय उन्दैफोरनि बे बादायलायनाया जागासिनो दङ नोंथांमोना नुलांबाय थागोन नायलांबाय था नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बेबायदिनो बायदि रोखोमनि जोंनि सानजारि नोगोरनि बादायलायनाय बे बादायलायनायखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन नोंथांमोनखौ नायलांबाय थानो खावलायनाय जाबाय।
आसा फारिबाय जोंनि बिनिफ्रायबो साफा साफा मोजां मोसागिरि साफा साफा मोजां गेलेनाय साफा साफा बिदिनो आयदाफोराव मोजाङै उथ्रिसार जानो हागोन आरो गावखौ मोनसे आथिङाव गावनि आथिङाव गसंनो हानाय बायदि पेसादारि बे महराव लानानै खामानिफोरखौ जोङो दावगालांनो हागोन। दा ओंखायनो आङो गोलाव खालामनो नागिराखै। जोङो मोनसे बाथ्राखौ साननांगोन बांद्राय जोङो मालायनिखौ माबानानै बोरायना लाबोनानै जोंनि जाते थाखानाय हारिमु बर'नि बेखौ जों मेमरान खालामा। सोनाबारि माखासे पश्चिमिया माबाफोरखौ लानानै हारिमुखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव मेमरान खालामा जोंनि थाखानाय हारिमुखौ जाहाथे मोजाङै